जेब्ला गोरोन्थिखौ मावखांगोन ना अब्लासो गोरोन्थि मावबाय होनगोन। गोरोन्थि मावैनि सिगां रावबो गोरोन्थिखौ मिथिखाया आंना गोरोन्थि जागोन होननानैथ'। बेनिखायनो साबधान जा रायजोफोर, BTC इलेक्सनाव गाबोन समफोरनो क'रर थाखाखौ लानानै दुबाइयाव खारनो हागौ, सिंगापुर खारनो हागौ, लण्डन आमेरिकान खारना थाहैनो हागौ। जोंनि क'रर थाखाखौ लुथिनानै रावनोबो इलेक्सन दाहो, न'आव उन्दुना था। गावजों गाव इलेक्सननि नामाव रायजोफोरखौ दाङाबाजि खालामदों, बुलाय सुलाय बुथारलाय होदों, मोजां जायाखै। नेपाला मा जाखो? नेपाला, बांलादेशआ, पाकिस्ताना